नाय दङ जोंहा दाबो लिरखाङाखैनो जों आरो फै नायनोबा नोङो नायफै मा जोंबो जब मिन्थियामोन नालाय जेनेबा बिसोर खोन्थाहरनायखायसो ओमफ्राय जों नोंसिनाव सोंनायदों आरो ना फैसा अरुनदयनि मुङाव दुइस' खांदों बिसोरो मानि थाखाय लादों बेखौ सोंहरलाय होननायखाय जों जोंबोथ' लायाखै होननायखाय लादों नायफैनो जाबाय जों दाबो मैयानिफ्राय 10थानिफ्राय लिरनानै नै दाबो फोजोबनो हायाखै टारजोन होमबा बेयावनो जों फैसा लायाबा माजों लिरगोन बेखौ दे हाजिरा लानांगोन लिरग्राफ्रा दंजोबो नै हाजिरा थाखायसो लादोंलै आदै हा हाजिरा लादों जोंनो लिरगासिनो माने अनेक मानसि थायो नालाय गामिफ्रावबो सोरबा नोंसिनि एगेन्स्टबो थानो हागौ सोरबा मोजां मोनग्राबो थानो हागौ साननैनि हाजिरा जाबाय जोंनो होनाया नोंनाबो खबर लानाया जेबो नङा दे ओमफ्राय गावसोर माबाबासो जोंबो होखागोन नालाय ना जोंथ' लायाखैबो नाथाय लादों आरो लिरग्राफोरबो दं लिरनाया नै दासिम मैयानिफ्राय 10थानिफ्राय लिरदों दाबो नै लिरखाङाखै होमबा बिसोरो हाजिरा बबेनिफ्राय फैसाखौ मोनो ना जोंनि पकेटनिफ्राय होगोन ओंखाम जाहोदों मोजां जादों खबर लानांगौ खबर लायालासिनो जानला मोनला होजाया नालाय बेखायनो जों सोंखादों आरो ना दे जेबो नङा दे होमबालाय लादोंबालाय लादोंसै आरो बेयावनो जोंथ' लाखादों होनदों नोंनियाव थगायनानै लाब गैया लादों लिरनो ओमफ्राय मेम्बार गोदानाबो दंखायो दा मेम्बार गोदान गासिबो दंजोबो जोंजों दे होमबा दे होमबा मेम्बारखौबो होनांगोन नोंसोरो मेम्बारखौबो होनांगोन होनोबा हो मेम्बाराबो दंखायो माथो एरियानि माबाखौ माथो सानै मेम्बार दं मेम्बारा सानै ना बबे वार्डनि मेम्बारालाय 1-2 1-2आवनो आरो ना दे जेबो नङा होमबालाय दे होनोबा हो बिसोरबो होफानांगोन ना गावनि हिनजावासो थांफागोन जाय खिथाहरदों बिनि हिनजावासो थांफागोन वार्ड मेम्बाराबो लाफादों थिगानो दं दे गावसोर गासिबो दंखाजोबो आरो होमबा ना होग्राफ्राबो गावसोरबो दंखाजोबो गावसोर दंखायो दे जागोन सावनानै लाजोबगोन